हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर आङो नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअखौ जागायैनि सिगां बा कल रेकर्डखौ जागायैनि सिगां आं नोंथांमोननो खोन्थाखायो क्लियारलि नैबे कल रेकर्डखौहाय जोंहा नैबे फेसबुकआवहाय जन खारजे ब्रादारनियावसो आङो मोनदों दै। ओमफ्रायहाय आं थांनाय समावहाय आङो जेनाखि सानै सिख्ला बुजादों नङा होमबा, बिमाफोरजों बा न'खरनि मानसिफोरजों बुजादों, मानि थाखाय बुजादों बेखौबो आङो मोनथिनानै मोनबाय जे सासे ब्रादारा कमेन्टआव खोन्थाहरदों, माने बायदिसिना जालायदोंमोन सानै सेंग्रा सानै सिख्ला होननानै खोन्थाहरदों आरोखि। ओमफ्रायहाय बे भिडिअखौ आं हगारनायावहाय आंखौ गोबांनि गेजेराव सासे सानैया बुंहरदों भिडिअखौ मिन्थिया गारा मानो हगारदों, भिडिअखौ मानो हगारखो होननानै बुंहरदों आरोखि। गोबां मानसिफ्रा फेसबुकआव इउटुबाव भाइराल खालामखांनायनि उनाव, भाइराल जाखांनायनि उनाव आं हगारबाय माबा आंहासो माबा दाय नांनायफोरबायदि जाहरबाय। दा बेखायनो आङो सिगाङावनो लोगोफोर नैबे कल रेकर्ड भाइरालखौ खोन्थाखाबाय नोंथांमोननो आङो अबाहाय मोननाय, नङा होमबा। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनो दाबाव दै। माने बे भिडिअ माने कल रेकर्डआव ओरैबायदि दं, सासे बिमा जानांगौ नङा होमबा, बै बिमाखौ ओरैबायदि माने धमखि हरदों आरोखि जेन गाव लागोन खोमा आसोला माने 1.5 माससोनि उदैयाव गथ' दंमोननो, ओमफ्रायहाय बेखौ थांगारनायनि मुलि जानो मुलिखौ गाव लाबोना होफैदों जाहैदों। ओमफ्राय दा बे सेंग्राया मा लुबैदों, सोरमोन बे सेंग्राया, ओरैबायदि दोखो मानजिखानांगौ आरोखि बिदि मानसिखौ मोनब्ला। नोंथांमोना मा कल रेकर्डखौ खोनासंनानै ला। बेजों आंखौ फिजिकेल जायाखै सानदों नामा? दिगदार दं, आंनि फिसाखौ बेबायदि दाखालाम नोङो। नों आखल मोजांबा नों मानो बिदि मालायनि न'आव फैनानै आंनि देरा गिजि न'आव फैनानै नोंहा मानो बिदि रायलायफैनो मोननांगौ, मानो फैनो मोननांगौ? आं नोंनो मोनसे मोजां खोथा खोन्थानो दे। बेनाव दाख्लै समाव गथ' दंमोन आरोना, 1.5 मासनि, ओमफ्राय दाख्लै समाव, ओमफ्रायो बेनाव मोजां सों, ओमफ्रायो आं बेनो जुदि अननानै आं मुलि होफैयामोनबा बे मा खालामगौमोन? माबे समाव? माथो आंलाय जानाय नुगासिनोलाय, माबोरैहाय नुखो नोंलाय? दाख्लै। ए नों बेबायदि बांसावनो नोङो बेबायदि खालामदों? बांसावनो आंनाव फुल प्रुफ दङ, फुल प्रुफ दङ। नों माबा दस्राजों हाबा जा, नों बेबायदि नों हिनजावबो दंखायोदां? सोरनाव? नोङो? आंनावलाय मानि हिनजाव थानांगौ? हिनजाव दंथारो नोंनाव। आं वाट्सएपआव हरनो दे, नायदो, आंनाव फुल प्रुफ दं। खोनाबाय? आरो बेबायदि खोथा बायबावबा आरो बेबायदि खालामबावबा दिगदार दंसै नोङो, मिथिबाय? आं नोंसिनि जाथि बंस'नि साफा मोनथियो जों, खोनाबाय? नों बेबायदि फिसाजोनि आखलखौ रोंदों नोंलाय? सोर फोरोंदों नोंखौलाय? फिसाजोनि आखलखौ नों एसेबां लाखोमादों ना? आं नंगौना नङा? जाथि खुरमानो खोन्थाजोब्बाय आं दे। साला नोङो जाथि खुरमानि मान सनमान सानलायदों, ओमफ्राय इसोर सानाखै। खालामदों? माला ओंखारफेरनो मोना बेलाय? माला ओंखारा? बबेहाय थाङा बेलाय? आंनो फैयो माथो न'आवनो। आं नुगासिनो, नों जानला माला खोथा बुंदों दा। आंनो न'आवनो फैयो माथो। आल्लाह, बे मोनायाव सैमा सोरखौ सोरखौ मायो नोंहा लायनानै ला। नों आंजों दारायल', आं फिसाजों दारायला, आंहा दिगदार दं। स्कुलाव माबाफोर खालामाबाबो नोंखौ जानला मानला खोथा बाहायगासिनो बियो। मेला फैबाय, आं 40 बारसो फैबाय फैनाया। लज्जा गैया बे साला सेंग्रा। रोंदोंना रोङाखै? साल'बो रोंगोना रोङाथाय? मोजां खोन्थाबाबो फोथाया, आरो मा होनबावनो? बेसे गिदिरनि फिसा नोंलाय एथ' बिदि खोथा बाहायनो? बिसो खोथा नङालै, आं मोजांसो खोन्थादों। मोजां खोन्थाबाबो माथो जेबोखौ मिन्थिया, फोथायानो खेरखौ। बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना कल रेकर्डखौहाय खोनाखाबाय दा, नङा होमबा? ओरैबायदि माने मा जाबावगोन, एकदम फिसाजोखौ लानोब्ला खायदा खालामनानैहाय बिखुनजोफोरखौसो दमहरनो नांगौ आजिखालि, बेफोरबायदि जालायलांबाय आरोखि। सेंग्राफोर बोरै जागोनलै, दांबा दंथारो जोंहा हनै आलुमोन बायदिया। मा जागोन सेंग्रायैनो थालिर गायजानांगौबा, एकदम लानो रोंला नामा आलु फंबाय, बोरै जागोनलै। जोंहा आलुआ हनै माबा फेसबुकआव डेन्जार भिडिअ होबाय थायो, लानोबो रोङा मानोबो रोङा, बोरै जागोन आलु फंबाय।
नों रोंनाय नंला खोमालै लानो बिखुनजोखौसो सिगि हरनांगौ आजिखालि बिखुनजो जागोनखौसो आन्दाजाव बै सेंग्राया मोथो गोसथै खोमा मालायनि फिसाजोखौ बिखुनजोखौसो सिगि हरग्रोबाय आरोखि जेन गावनो हरथारथों बैबायदि जामारदों होननानै नंगौना बोरै जाबावगोनलै बेबायदिब्लालाय संसारा रायजोफोर बैफोरबायदि मानसिखौ मोनोब्ला साला कल रेकर्ड खालामनानै भाइरेलसो खालामबावदों बे मानसिया साला बेफोरबायदि जायोलै आङो बै अरिजिनाल फन रायलायग्रा कल रायलायग्राखौसो बुंदों दै नैबे फेसबुकाव जोंहा जन खारजि ब्रादार हगारनाया बेखौ बुङाखै आङो लोगोफोर साला होद बेबायदिबा बोरै जागोनलै संसारा रायजोफोर एकदम बुसि जोबनांगौलै बिदिखौ मोनब्ला नङा होमबा ओरैबायदि माने आं मिनिनानै जालालै लोगोफोर बिराद गोजौ टेरेसावसो दं आङो नै बिराद गोजौ टेरेसाव दं आरोखि आङो भिडिअ बानायदों आरोना ओमफ्रायहाय माथो होनबावगोन दाखालि जिनाखि सानै सिख्ला सानै सेंग्रानो बेखौहाय आङो भिडिअखौहाय बानायनानै जेनेबा हगारदोंमोन दा बेवहाय मेन खाहानिया जाहैबाय सोरबा माने बुंहरदों आरोना दा हगारनायाथ' आंल' हगाराखै बा आंबोथ' बेलेगनिफ्रायसो मोनदों आरो बै भिडिअ आङो खोन्थाखादों आङो बेखौहाय नैबे फेसबुकनिफ्रायसो मोनदों होननानै बै भिडिअआव अलरेडि खोन्थानाय दंखायो अब्ला मानसिफ्रा आरो आं मा बुंदों बेखौ नायालासिनो डाइरेक्टलि बेफोरबायदि कमेन्ट हरनाया मोजां जायाखै नामा होननानैबो आं सानदों आरोखि आरो सोरबाफोर खोन्थाहरनो गोसोब्ला माबायावहाय फेसबुकाव मेसेज खालामब्लाबो जायोना नांगौब्ला भिडिअखौ दान होनना बुंहरब्लाबो आं भिडिअखौ दानगौना आसखा बेफोरबायदि बुंहरबालाय बोरै जानो नङा होमबा जोंनि समाजाव ओरैबायदि डेन्जार मानसि दंसै माने मालायनि फिसाजोखौ एकदम खायदा बाहायनानै लानोसो नागिरखोना माखोसोमोनलै बेब्ला आंथ' बिदिसो सानदों माने बिखुनजोखौ थगायब्लासो सिगिब्लासो मोनसिगोन आङो बेफोरबायदिसो सानदों आरोखि आं लोगोफोर ना थगाय मारदोंसो ना रियेलसो जामारदों दा बेखौथ' मिथिला सेसखा आसोलफोर बोरै जागोनलै